बे सारायाव आं दिनै एवगोन आमलेट अराव नङा दे सारमोन सान्दुंनि बिदुंजों गरमजोंसो एवगोन आङो बेवहाय आमलेट नैबे दाउदै नैबे थावखौहाय आङो दायो होनोसै सारायाथ' बिराद गरम जाबाय नै एकदम अराव होनाय बायदि माने हाव गरम जाबाय गिबियावनो खुलुमबाय सारमोन दिनैनि मोनसे गोदान भिडिअ साफ्रोमखौबो गोसो गोरबोजों बरायना लाहरनाय जाबाय ओरैबायदि गरम सारमोन दिनै नैबे सारायखौ नुदोंना सारमोन बे सारायखौ आं मानो लादों सारायाव आं दिनै एवगोन आमलेट अराव नङा दे सारमोन सान्दुंनि बिदुंजों गरमजोंसो एवगोन आङो बेवहाय आमलेट अरे कहना क्या चाहते हो थ' नोंथांमोना गोबां ससियेल मिडियाफ्राव बा इउटुबफ्राव फेसबुकफ्राव नुदों जानांगौना सान्दुंनि गरमजोंहाय माने बिदुंजोंहाय दावदैखौ एवनो हायो थारैनो एवनो हामारगोन ना आंबो दिनै ट्राइ खालामनानै नायनि दिनैनि गरमा जाहैबाय 33 डिग्री सेलसियास नैबे सारायखौहाय आङो दायो सान्दुङाव होनोसै नोंथांमोना बेफोरबायदि ब्लग भिडिअ नायनो मोजां मोनोब्ला नोंथांमोना आंनि चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै लादो हायोबा लोगोफोरनोबो शेयार खालामना होदो आरो दिनैनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला मोनसे लाइक होदो बिदिब्ला आङो नैबे सारायखौहाय नैबेयावहाय दोनना होनोसै बेखौ गुदुं खालामसै आं सारायखौ आङो बहायनानै दोनबाय बे सान्दुंजोंहाय दावदैखौ एवनानै दिनै जानानै नायनि आंबो माबायदि गोथाव जायो बे सान्दुङा दिनै दावदैखौ एवनो हामारगोन ना दिनैनि गरमा ओरैबायदि गरम माने नै गोलोमदै गजोब्बाय दाख्लै साननैसोथ' ओरैबायदि अखा हाबाय थादोंमोन ना थानो सुखुवाखैमोन माने जेवगा मांगा एकदम बोरैबा मोनसे जादोंमोन माने बोथोरा दाथ' नै दुंखावलायबाय ओरैबायदि गरम थारैनो नैबे सारायाव दिनै दावदैखौ आं एवनो हामारगोन ना नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायब्लासो मोनथिनानै मोनगोन आरो बिदिब्ला आङो सुरु खालामसै भिडिअखौ जोबजासिम नायलांब्लानो जाबाय सारमोन आङो नै जानाय थाव लाबोबाय ओमफ्राय नै दावदै लाबोबाय दायो नै सारायखौ बेयाव दोनबाय साराया बेसे गुदुं जाखो नायनि र' एकदम अराव होनाय बायदि माने हाव गरम जाबाय बेवहाय नै दावदैखौ नायनो हागोन नै जानाय थावा नैबे गिलासावहाय आङो दावदैखौ सिफायनानै गलायगोन आरो ना बिनिफ्राय नैबेयावहाय दावदैखौहाय आमलेट एवगोन थारैनो दिनैनि सान्दुंनि बिदुंजोंहाय दावदैखौ फोमोननो हागोन ना सारमोन नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय बिराद गरम नुखाय गजोबखाबाय दसे थानायावनो दा सारमोन नुदोंना गरमा माबायदि नै गजोब्बाय नै दसे थानायावनो दा सारमोन नैबे जाहैबाय जानाय थाव नायनो हागोन नोंथांमोना नै जानाय थावखौ होबाय दायो बे जानाय थावखौ होनानै सारमोन दसे गुदुं जानो होनोसै सारायाथ' दुंखाबाय नोंथांमोना आंखौ नायनो हागोन नै माबायदि गजोबखो ओरैबायदि गरम माने नोंथांमोना आरो मा बुंबावनो आं गरमखौ दायो बियो एसे गरम जाथोंसै बिनि उनावहाय आरो नोंथांमोननो देखायलांबाय थागोन थारैनो दिनै दावदैखौ एवमारनो हागोन ना बे सान्दुंनि गरमजों नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय भिडिअखौ मोनसे लाइक होना होदो मोजां मोनदोंब्ला आरो चेनेलखौ गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय सिफायनानै नैबेवहाय गिलासावहाय गलायग्रोना लानोसै दावदैखौहाय नैयाव होबाय दायो दसे गुदुं जानो होनोसै नोंथांमोना आंखौ नायनो हागोन नै माबायदि गजोबखो थ' सारमोन दायो साराया दुंबाय आङो दायो दावदैखौहाय होनोसै नोंथांमोना नायनो हागोन नै दायो आङो दावदैखौहाय होबाय थारैनो बे दावदैया मोनमारगोन ना दिनैनि गरमजोंहाय थ' सारमोन दायो आं दावदैखौ होबाय थारैनो दावदैया मोनमारगोन ना नोंथांमोना नै नायबावनो हागोन 3 hours later 3 घन्टा जाबाय सारमोन नेनानै दावदैया आमलेटआ मोनबाय जानांगौ नायहैनि र' माबायदि अबस्थायाव जानानै दङ नै नोंथांमोना नायनो हागोन सारमोन आमलेटआ नै बेफोरबायदि अबस्थासो जाबाय मिशनानो फेलें जाबाय सारमोन दिनै गजब बेइज्जती है थ' सारमोन दिनै मिशना फेलें जाबाय मानि थाखाय फेलें जाखो नोंथांमोना नायनो हागोन नै बोथोरा चेन्ज जाबाय दायो नै सारमोन बारसो बारबाय नोंथांमोना नायनो हागोन नै बारासो माने फैनो हमबाय दायो अखाबो खोरोमगासिनो दं ओरै हाजोथिंहाय सफायदैया जोंनिया देरबोसिगोनलाय खोमा सफायदैया देरबाथ' ओरैजाय जोंना गामिथिंहाय लोमबोलाजोबो दैया उसिफावलाजोबो नायनो हागोन नै नोंथांमोना बारसो बारबाय दा दिनैनि मिशना फेलें दिनैयो माने 20 रां माने लस जाबाय दावदै 10 थाखा आरो जानाय थाव 10 थाखा माने दिनै 20 थाखा लस जाबाय दै सारमोन दिनैनि मिशना फेलें जाबाय बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बारा गोलाव खालामला एसेयावनो दोनथ'नोसै जे बर' हारिनि गोजोन्थों